खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय जासिहरनाय थाबाय बयखौबो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायलांगोन होननानै ओमफ्रायो आं दिनैहाय जोंनि न' खाथिनि आब'मोननावहाय ओंखाम गोरलैनि थाखाय माइ सौनो नागिरदों ज'यै बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामदों ओमफ्रायो भिडिअनि गेजेरजों नायलांदो ओमफ्राय नै बिस्राहाय सफारि जा थायदोंमोन ना गोथावथारमोन सफारिया जाखांबाय Mana garsuk sampai sopari coba, beriya satu, salah. Nih damai ku saujian baik juga, keluarga sendiri saunya. Menghangbai, जाथारनोसै एसे देबानो नोगोद देनो हाखायो नै जोंना गावदाङा सोरबाफोर देनांगौ दङबा लेंहर देनांगौ दङबा लेंहर सोरबा देनो हायाबा नोगोद देनो हायोना जोङो नुजाबाय मानो गाव सानै दुगिथार गावसोर सानै देदों नालाय हारसिं बे मा खस्थ' खस्थ' गोबां गेब्ले हाखाबायना आंना नैबे आंनि बाहागमोन दा माइ सौखांबाय नालाय ओमफ्राय माइ सौबाथ' एसे मेङोना एनार्जि जानायनि दा साहा लोंनोसै दे लोंगोरसै लोंगोरसैहां जानायाव देन्जारथार मावनायाव गैया मिथिबाय जानायावबा देन्जारथार माबा नुस्लाबनो हाया मावथिफ्रा एकदमबारे जानायखौ नांथ'थारा आं हारसिं सौजोबखानायसोबा बेखौनो गावसोर सौदोंबाव नै फैगोनसो एथ' आराम सौदों नै फार्स्ट टाइम माइ सौदों आङो बेसेबां मोजां बेबो सौखांनाय सिल माइरं जाजोब्बाय जायागोनहाय बियो दा बिबा होनसै